Hello लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोन बयखौबो आंनि बे I love अबंसा चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो दिनै आङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय रेडि माने जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अल बड' स्टुडेन्ट इउनियन एखनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोल्डेन जुबली सनाथि मायथाइ फालिथाय बे हाबाफारियावहाय आङो नैबे समाव फैदों आरो दिनै गिबि सान बे हाबाफारिया सोलिगोन 21 सिम दिनै 19 20 21 बे सानथामा जादों माने गोल्डेन जुबली एबा सनाथि मायथाइ फालिथायनि डेट आरो बेयो दिनै गिबि साननि माने आगान सुरनाय आरो बेवहाय आङो दिनै बाहागो लादों आरो नोंथांमोननो दिन्थिगोन जे बेवहाय मा थासारि सोमजिगासिनो दङ बे दिनैनि गिबि साननि हाबाफारियाव आरो बेखौ नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नङा होमब्ला स' बिदिनो नायलांबाय थादो आरो नैबे समावहाय आङो सफैबाय बे माने जायगासिम आरो नै जोंहा मोनफैबाय कुनाल पुरा गरम भइस ब्लग आरो बिदिनो नङा गोरबो खुंगुर मेन गेटआव नैबे समाव मोनफैबाय आरो गाहाय दरखंनि सेरावनो जों नुगोन गोल्डेन जुबली लिरनाय आरो नैबे जादों जोंहा मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि मुङाव गोसोखांथियाव गाहाय दरखं सनाथि मायथाइ खुंथायनि बेनिफ्राय हाबलाङोब्ला जोङो गिबियावनो जोङो मोनगोन बड'फानि मुसुखा नैबे जादों बड'फानि मुसुखा आरो नैबे जोंहा गाहाय सायनासालि एखनब्ला स्टेज बेनो जादों दिन्थिफुंसालिनि गेट आरो बेजों हाबलांसै आरो नोंथांमोननो दिन्थिगोन नङा होमब्ला आंबोथ' मोनथिया बेवहाय मा दङ मा गैया आरो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो लांफागोन फार्स्ट अफ अल जोङो मोनथिगोन जे एक्जिबिसन हाबनायनि जि बेसेन टिकेटनि बेसेन बेखौ एक्सुवेलि बेवहाय नुदों माने 20 रुपिस 20 रांनि बेवहाय टिकेट लानांगोन आरो नैबे जादों टिकेट काउन्टार आरो बेनिफ्राय जे जोङो हाबनायनि थाखाय टिकेट लानानै जोङो हाबनो हागोन नङा होमब्ला आरो बिदिनो नायहैनोसै आंबोथ' मोनथिया माने बेवहाय मा दङ मा गैया आरो नायहैनोसै नोंथांमोनखौ दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बेनो जादों दिन्थिफुंसालिनि गेट दायो हाबलांनोसै सिं फारसे टिकेटसो लायो ना माहैसो दाय मोनथिला हाबनो हासिगोन ना दे दायो माने हाबलांबाय हाबफैबाय माने आरो नै गोरबो खुंगुर आरो स' फाइनेलि जों हाबफैमारबाय गिबि खेबनि थाखाय माने एक्जिबिसनाव आगान आरो अ माय गड फार्स्ट आगान होजेननायावनो जोङो मोनसे जिनिसखौ जों नुगोन बेनो जादों नै डाइनासर ना मा होनो बेखौ गिबि हाबजेननायाव जोङो बेखौ नुगोन जायफोर बिथांमोना माने दामनानै मिउजिक मोजां मोनो बिथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे सिफुं बेवहाय माने सिफुं एभेलेबेल दङ जोंना मिलौदो दामना होदो सिगाङावनो जोङो नै आदैखौ नायनि दे बबे सिफुङा बेसे दाम खिन्थाना होदो एसे नैबेखौ जों 120 टाकायाव फानो बेयो 120 टाका 120 टाका औ आरो बेफोरबो 120 नैबेखौ 70 टाकायाव फानो जों बे गुसुङा 70 टाका बेखौ मा सिफुं होनो बे गुसुंखौ एफ कड ना आरो नैफोरो नैफोर डि क'डनि बेयो डि कड आरो नैफोर गासैबो डि कड नैखिना डि कड ओमफ्राय नैबे सि दङ बायदिसिना दङ इयाव ओमफ्राय नैबे खेराइनि बे खेराइनि ना गोलाव बेखौ बेसेयाव फानो बेखौ 300 फानो ना जि कड ना जोबोद मोजां माने आङो दिनै गिबि खेबनि थाखाय मोनथिदों जे माबा जि कड डि कड बेफोरबायदि माने सिफुङाव दङ दिनै आङो गिबि खेब मोनथिदों आरो आदै सासे दंबावो जोंहा खाथियावनो आदैयाबो माने जोंनो मिलौदो माने सिफुंनि देंखो एसे खोनासंहोगोन एसे मिलौदो सिफुंनि देंखो खोनासंहोदों आदैयाबो लोगोफोर आं सिफुंखौ ट्राइ खालामनायदों नायनोसै बोरै गाबो नङा होमबा नैबे जि स्केल आरोना दांगासिनो आरो ओरै लोगोफोर जाथ'आ आंनिया केमेरा
खाग्राबारिनि जि फिउचारफोर बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन जे जोंहा बेजों दङ गेट आरो बेनिफ्राय हाबोब्ला बेवहाय डाइनासर मोनगोन आरो बेनिफ्राय नैथि बेस्ट नायनो गोनाङा जादों नैबे इयुन खाग्राबारिनि जि इयुन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायबाय दा बे जादों खाग्राबारिनि इयुननि नुथाय बेयो जादों माने खाग्राबारिनि इयुननि नुथाय माने फिउचाराव जे बेफोरबायदि जागोन माने फिउचार जेरैबायदि नै कलेज दङ बेवहाय UN एकाडेमि दङ बेफोरबायदि माने गोबां बेवहाय मुंफोरखौ लिरना होखानाय जादों जोंहा जि एक्जिबिसन हल बा दिन्थिफुंसालि बेवहाय दिन्थिफुंनाय हिसाबै माने गोबां दङ बेफोरबायदि माने दालांफोर दङ जिरायसालिफोर दङ आरो माने नै बेफोरबायदि माने दालांबो दङ आरो दायो दालांजों थांगोन नै बिथांमोना जादों मोसाखावरि बाजैमोन नै फट' लादों नामा नै जोंना गासैबो मोसाखावरि गोजा मालाय मोसाखांबायना दे मोसाखांबायनो नै बिथांमोना जादों मोसाखावरि आरो मोसाखांबाय माने बिथांमोना मोसाखांबायना बाजैमोन दे मोसाखांबायानो मालाय औ माने नैनिफ्राय नायोब्ला माने गोजौनिफ्राय भिउ बेखिनि गासैबो जादों दिन्थिफुंसालि आरो बेजोंबो दालां दङ आरो जिरायसालिफोरबो दङ आरो बेनो जादों बे गल्डेन जुबलिनि दिन्थिफुंसालि जोबोद माने गोजोननाय मोन्दों गोसोखौ लोगोफोर नैबे समाव आंजों लोगोसे दंफैयो माने सिमांसा आदा जोबोद मोजां माने मिलौदो देंखोजों मेथाइ खनो आदाया गोबां माने स्टेज प्रग्रामफोर खालामो ना आदा कैलाश बसुमतारी आदायाबो नै जोंजों नैबे समाव दङ नै बिथाङा जादों कैलाश आदा बिथांमोनखौ साबायखर बावबाय जोबोद गोजोनबाय लोगो मोननानै थेंक इउ आदानिसिमबो थेंक इउ दे अ माय गड बेलाय मा दंफां बियो मा दंफां बरफआव थानाय दंफां नामा माखो बेजों दङ जोंहा माने मेनलि नायनो गोनां जादों जे दिन्थिफुंसालिनि मेनलि नायनो गोनाङा जादों नैबे बर' न'खरा आरो बेनि लांगोनायावहायनो दङ बिजाब फाननाय बिजाब केलेन्डार फाननाय आरो आङो आदाजों एसे सावरायगोन नैबे समाव आदा बेवहाय मा एभेलेबेल दङ बेवहाय बर' समाजनि मोनसे नेमखान्थि बिजाब दङ बेयो सेन्ट्रेल बाथौ गौथुमजोंनो सुजुजानाय आरो मोनसे केलेन्डार दङ बे खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमजोंनो दिहुनजानाय माइनाव बिफाननि माने बेवहाय जे मोनसे बिजाब दङ बेरे बर' समाजारि बर' समाजाव जिखिनि खान्थिफोर दङ जोंनि बर' समाजाव बेयो दुलाराय बाथौ गौथुमजों बेयो सुजुजानाय आं सानो जोबोद मोजां जागोन जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जिखिनि खान्थिफोर दङ नेमखान्थिफोर बेफोरखौ माने जोङो मोन्थिनो मोनगोन आरो दायो जों हाबैगोन बेजोंहाय बर' न'खर औ माय गड बर' न'खर जोंनि बर'नि जे दोरोङारि जि फोरबो दङ जे जोंनि दानि न'खरफोरावथ' थाया माने गोबांनियानो बेखौ जोङो दायो नुगोन बिथिं दायो जों हाबबोबाय बर' न'खरसिम आरो गोबां नायनो गोनां दङ होननानै जों सानो गिबियावनो जोङो नुगोन नै बर' न'खराव माने नायनो गोनां दाउ माने दोनदों जायखौनोखि टार्कि ना मा होननानै बुङो माने नैया बेवहाय दङ टार्कि दाउ ना मा होनो आरो बेजोंहाय माथिंबा हांसो गाबदोंलै आरो जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोम जे जोंनि बर'नि जे धोरोम बेनि थाखाय जोंहा बेवहाय दङ बाथौ सिजौ बेवहाय दङ सिथ्लायावहाय आरो बिदिनो गोबां नायनो गोनां दङ होननानै आं सानदों बेजोंहाय दङ जोंहा नै जोंहा माने बेजोंहाय गाहेन जोंनि माने लकेल भाषायाव बुङोब्ला मा होनो दिंखि बेजोंहाय बेवहाय माने माइ सौनाय माने नुथायखौ जोङो बेवहाय नुदों आरो गोबां दङ जोंहा नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय गोबां दङ नै जोंना अमाया गोजांदों माने अमाया गोजांदों नै माने जिगाबा जोमलायलायना दङ नै ना दंना गैया ना दंना गैया
Dong na? Masih usah. Nei, बेयाव माने दिन्थिफुंसालियाव बिराद गिदिंबाय खिन्थु नैयाव माने बिराद माने गुबुन गुबुन रोखोमनि माने दख'ना नुदों जोंथ' गाना नालाय थेवब्लाबो माने पसन्द जादों माने बेनि बिगोमाया दङ बे साइडआव आरो दायो सोंना नायनि माने बयनिख्रुइ दामिसिन दख'ना मा दङ आब' बेवहाय दख'नाया माने बयनिख्रुइ दामिसिना बेसेनि दं 10,000 नि दं आगै 10,000 नि बांसिन गुबुन गुबुन रोखोमनि दख'ना नुदों माने लानो हागोन दे लानायाथ' लानो हागौमोनलै खिन्थु गानगोनासो सोर माने बिराद मोजां बे आब'निनो बे दखानाबो माने बयनिख्रुइ हाइएस्ट माने प्राइसआ जादों 10,000 आं जि दिनैसिमहालागै बे खसाबखौनो 10,000 नि गानफेराखै गासैबो गोरबो दख'ना बायदों ना दख'ना लोगोफोर नांगोन दख'ना माने पसन्द जादोंमोन नामा बेजों माने गासैबो माने जोंहा दख'नानि गला गोजा माने जोंनि आइजोफोराबो माने दानिया बिजनेस लाइनाव खम नंला दायो जोङो एक्जिबिसननिफ्रायथ' फैबायानो नङा होनब्ला एक्जिबिसननिफ्राय फैनानै आरो दंबावो बेनो जादों बाजार मार्केट जेरावनोखि जोङो बहुत माने पेट फुजानि नांगोन माने मा नांगौ बेखौ गासैखौबो मोनगोन माने बेयावथ' टिकेट लानांगौमोन नाथाय बाजारावथ' लानाङा नङा होनब्ला दायो जोङो हाबहैगोन बाजारसिम आरो नायनोसै मा दङ मा गैया नङा होनब्ला माने पुरा हाबजेननायनिफ्रायनो माने कमलानिसो माने दैबाना कमलानि बाना माने खाथियाव माने बहाबा माने कमला बागानफोर दङ बायदिसो माने हाबजेननायनिफ्रायनो माने कमलानिसो माने जायगा नुदों आरो खिन्थु नैथिं नङा बे हाबजेननायाव नै आनारसनि पाहार माने बेयाव आनारस पुरा माने लागायनाय दं बबेनिलै आनारसआ शिलंनि आनारस शिलं साप्लाय फैदों माने आनारस बाप्पा ओइ नै जन भाई मा खबर मोजां बेयावनो नामा दखान लागायलायदों जों बिथिं दखान हाबहैनांगोन सोंसोरहैनांगोन मार्केटाव फैयोब्लाथ' माने जानाय लोंनाय बेफोरबायदिनो माने गासैबो आरो नैबे जादों जोंहा आंनि पार्टनारनि माने दखान बियो आंनि पार्टनारनि दखान माने नै अमा सावनाय एभेलेबेल माने 100 ना मोनसेयाव मोनसे स्टिकआव 100 बाप्पा नै मोनसे स्टिकआव माने 100नो खै पिसलै दङ 8 पिस दङ माने 8 पिसाव माने 100 खिन्थु नैयाव एसे माने खम बायदि नांदों माने बे जादों नै जन भाइमोननि माने दखान आरो फैयोब्लाथ' माने नोंथांमोनाथ' हाबफैखागोन नङा होनब्ला बेफोराव जोंहा नैबे समावहाय माने जोंनि बुहुमाव थानाय गासैबो सुबुं माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै आलारि बाथि सावनाय जि हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ नैबे समाव बेखायनो बयबो जि जायगायाव गसंनानै दं बे जायगायावनो गसंनानै थानो थाखाय खावलायबाय बे हाबाफारिखौ दैदेननाय दैदेनगिरि साबायखर थाबाय गल्डेन जुबली सेलेब्रेसन बे हाबाफारियाव जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मानव गेदेर आलासि बिथांनिसिम सेलेब्रेसननि मेथाइ दङ बे मेथाइखौ सुजुदोंमोन जोंसार दैमारि रौतानिफ्राय आरो मेथाइखौ देंखो होदों कैलास बसुमतारी रौतानिफ्रायनो आङो बिथांमोनखौबो नैबे मेथाइ सेलेब्रेसननि जि मेथाइ बे मेथाइखौ बारग्रानि थाखाय खावलायबाय आरो दसे समनि थाखाय लाइटआ अफ जागोन स्ल'गान दं
Saudara bersama tangan datang. Exo long left. Exo long left. Saya berada. Saya berada. Saya berada. बिदिनो गल्डेन जुबलिनि सेलेब्रेसन खालामनो नोंथांमोन बयजोंबो बिदिनो स्ल'गान होयैनो माने आङो नैबे समावहाय आंनि बे माने भिडिअखौ फोजोबनायनि लामायाव फैबाय स' बाय बाय इयुननि भिडिअसफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन स' बाय